जोंहरो मनु ककबरक लाइब्रेरी हो ककबरक आसलो समाजर बड़ा मेमोरियल ककबरक लाइब्रेरी मो जोंहरो आसुक लाइमान हिंखाय फाइनाय 14 ते 15 तारिख अर्थात बुसकांनि शनिबार रबिबार निनो टीएफनि त्रिपुरा एमप्लयिज फेडरेशन नि वाइथाम हास्टेनि कन्फारेंस होनाय मो कन्फारेंस बाहायके थांलायनाय बाहायके कालेक्शन खालायनाय बा गोबां तुयनाय चिंतिनि और कक सालायका महा और तीनटा कायसा काय आम्बासा सामनो ताई चिनि करमसरा और चिनि लीडर्स रक चिनि ब्लक डिस्ट्रिक्ट ताई सेंट्रल लीडर रक जों आसुलायका दिनैनि बिसिंतिनो जों खबकनाय कारण चिनि त्रिपुरासानि बिसिंग जारा सेबु खायनाय रक जुदि थांसा तनियाखाय चिनि जे माथाय सक्ता रक सेबलाजाक दंमानि आबनो जों कक सानानि केव करै पॉलिटिकल पार्टी रक गोबांनि बरक सावनो किन हाइपानो ऑन बिहाफ ऑफ जे सेबक खायनाय रकनि एमप्लयी हिसाबै कक साना थांगाखाय चिनि माने कर्मचारी बिसे एमप्लयीज नि बिसिंग क्राक संगठन दंगाना उ क्राक संगठन दंगाना हुनैनो चिनि श्री श्री प्रदुत किशोर देवबर्मा चिनि बुबाग्रा टीएफ गठन खालाय जाखा दिनै बिनि दायि मुंनि बिसिंतिनो आं ताय चिनि राजेश्वर जोंनो दायित्व रजाखा रायजो सम्मेलननि दायित्व अबनि बागै जों बुसकांनि 14 ते 15 तारिखआव रायजो सम्मेलन खाय दङ आरने हयतनो जों चिनि दाबि सनद तामुंनाय चिनि कमिटि बाहायनाय बुसकांगो जों चौमारिगो जों चिनि जे ब्रादारहुड अर्गानाइजेशन बर चिनि जे पेरेंट जे पार्टी बन बाहायके सुबानाय आबुतिबो आदिनो जों सारितनि 14 तारिखनि सारिनि 5 ताव बुबाग्रा चिना कन्फारेंस न बसेनाय आबुतिनो जों चिनि आरो फायै मिटिं खालायलायगा अरनि जत लिडार्स रबाय